मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ बोख्लायनांगौनि गोख्रों दाबि दिल्लीनि संसदआव दुंहाव बेरेखा। नीट पेपार लिक जानायनि सायाव गोख्रों सोमावसारनाया हादर नाङैनो गोमखांहोदों। जाउनाव हादरनि गोबां रोजा रोजा फरायसाफोरा बे सोमावसारनायाव खौसेयै बाहागो लादों। लोगोसे हादरनि मुंदांखा सुबुंफोराबो बे सोमावसारनायाव मदद होदों एबा बाहागो लादों। आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनै कंग्रेस आरो बेरेखा दोलोनि एमपिफोरा संसदआव माखासे स्लोगान होना सोमावसारदों। वी वान्ट जास्टिस बायदि स्लोगान होनानै सोमावसारदों आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ नीट पेपार लिक जानायनि सायाव मिरु सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानखौ बोख्लायनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों बेरेखा दोलोआ। बे हेंथा सोमावसारनाया बेबायदि समाव जायो जेब्ला बेरेखा हान्जाया सोलोंथाइ फोसाबनायनि थाखाय नारसिनबाय थायो आरो गुबुन फारसेथिं हादर नाङैनो फरायसाफोरनि सोमावसारनाया बे समाव सोलिबाय थादों।